BPF long live! BPF long live! Hata! Kore BPF! Kawe BPF! Kore BPF! Kawe BPF! Pramar Boro Talale! Pramar Boro आशीर्वाद रैली मुसलपुरावहाय आरम्भ जाबाय नैबे दाइस दा टाइमा जादों 1 PM दसे उनावहाय जासिगोन अलरेडि ओरैनो नायगिदिंफैबाय स्टेजखौ सारमोन दङ केन्डिडेट सासे दं बाहाय देहिरा समस्थिनि जिरायनानै बाखि गैया दसे उनावहाय पाब्लिक गेदारिं जाबा नोंथांमोननो देखायगोन हयथ' लाइभ नङाबा भिडिअखौहाय आपल'ड खालामना होगोन बर्तमान नोंथांमोननो आपडेट होनो गोनाङा बेनो बाहाय मोननै ब्लक डिस्ट्रिक्ट मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै बाहाय प्रग्राम लानाय जादों आशीर्वाद रैली 2टा बाजारनिफ्राय प्रग्रामा जागायगोन स' नोंथांमोना बेनारखौ देखायनि नैबेनो अपेन सेसननि पस्टार आरोबाव बागानपारा साइडनिफ्रायनो गोबां नुजाफैबाय बर्तमाननि समसिमहालागै रेलिया अलमस्ट स्टार्ट जानो गोनां मोनसै खिन्थु फैनाया जोबाखै दे आदा दे लाबाय दे नोंखौ दे दे औ दे मोजां ना दे बाइकआ थांबाय दाबो जोबाखै आं जोब्बायसो नंदोंमोन खिन्थु फैगासिनो दङ बागानपारानिफ्राय ओरैबायदि फैदों ब्लकनिफ्राय मुसलपुर डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय जानो गोनां जिहेतु आशीर्वाद रैलीनि थाखाय गोबां अनसायनायखौ नुनो मोनो लाइन फैगासिनो
আমার বড় গরু শুন, আমার বড় মুরগি শুন, মুরগি শুন। ও বিচিয়ে থাকলে হবে দে তো lama phi beta lama phi beta ang lamong dong để thằng ngô đen để đây thằng ngồi lên đi thằng đi chơi đi আমার বড় গরু শুন, আমার বড় মুরগি শুন, মুরগি শুন। ও বিচিয়ে থাকলে হবে দে তো hello hello turning out đúng không, turning out thằng cô đâu turning out lama phi beta ang lamong dong để thằng ngô đen để đây thằng ngồi lên đi thằng đi chơi đi